दिनै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों जों नै ना लायनो बाजै बैयो आबै बेयो आइ ओमफ्राय बे आं मना लाग्रा दा ना हमनो थांनो नागिरदों आरोना ना बेसेबां मोनो माबायदि दंग' ना फुख्रि ना बहा नोंथांमोन आं खिन्थालांबाय थागोन भिडिअखौ जोबजासिम नाय बारा गोलाव जाया आं बांद्राय गोलाव लाया माने नायनो बरिं मोनो नङा होमबा स' थौबाय थादो बिदिब्ला जायगासिम नै लोगोफोर मोनसे दै बारनांगौ ओरैबायदि दैया गिदिर बुरलुंबुथुरनिफ्रायबो देरसिन बिराद गोबाव जाबायमोन बेबायदि दंग' बा फुख्रि बा दैमायाव ना लायैया दिनै गोसोखांदों उन्दै समनि मेम'रिस बा उन्दै समाव ना हमनाय माबानायफोरखौ बेखायनो दिनै गोसो जानानै फैफाबाय आं आइमोनजों हमफानोसै हफानोसै गोथौ बायदि मोनदोंमोन दैखौ नै रायजोफोर दैया एकदम मारै थब्लेथार नै मोनजेनबाय लोगोफोर खासेव फिसा नै दैयाव गिदिरथार खबायानो ला माबायनो मेलेम दंथारो नै गिदिरथार आयौ लखरा माथो आयौ लखरा नै खबायाव ओरैनो ला माबायाव बाव मासे मोजां नोजारा बिराद मोजां नुदों नै भिउखौ बाव बिराद मोजां नै जायगाया लोगोफोर मा फैदो अबावसो अबेहाय बैयाव नङा बेयाव नङा ओइयावसो हारसापारायाव आं बैयावसो नंदों औवा माथाम बेयाव ओइ मालाय थास' आथिंनि जा गोलाव लायबाय खोमा थास' आथिं जा गोलाव लायदोंनो नै लोगोफोर मोनफैबाय जायगायाव बेयावनो हयोनो आरोना माने नैबे आबैमोना दाखालियो खबाइनै मोनलांखादोंनो ओमफ्राय दिनै माने फैफाबाय आंबो ओरैनो ना मोनसै होननायखाय नै दा गुरजेनबाय आइया माने आं मानि थाखाय फैफादों होनब्ला आं ना हमनो बिराद मोजां मोनो आरोना जिखुनु आं आरो बिदि ना गिदिरबो जालाबाया आं जास्ट बिदि दंग'नि बा फुख्रिनि ना फिसा फिसा आं माने बिराद मोजां मोनो आरोना नै नायानो गाखोआखिसै ओमफ्राय आं मानि थाखाय फैफादों मोनसे रिजनबो दं बेनो जे न'आव थाबाय थायोब्ला माने मबाइलजोंनो सानसे थानाय जायो आरोना ओंखायनो आङो माने मबाइल थुनोबो बांद्राय अभार थुग्रा जाबाय नालाय सानसे गाहाम मबाइल नायो बिदिनो टाइम पास जादों होननानैनो ना हमनायखौ नायनो फैबाय बा हफाफैबाय आरोना जिखुनु बिराद इन्जय मोनो जिखुनु ना हमनो आङो ओमफ्राय दाखालि माने खबाइनै सोरबा खबाइथाम गाहाम बिदि मोनलांदों आरोना ओमफ्राय दिनै माने बेबायदि मोनगोन ना मोना मिथिया जिखुनु दैयाबो एसे हग्लिजाबाय थादोंनो माने बिराद हग्लिफैबाय आरोना मानसिफ्रा जायनो होफैयो दाख्लै माने खबाइनै गाहाम मोनलांदों बेबायदि आरो बाल्थिंनै गाहाम मोनलांदोंनो आं नंखायखौ बुङाखै प्रमिसबो माने आबैमोना मोनखांनाय बाथ्रा आरोना ओमफ्राय दा माने हजेनबाय नै नायानो गैया आरोना माने हग्लिबाय थानाय जायगायाव बबाव ना मोनबाय थानो नङा होमबा नै जा गिदिर नाया जिखुनु हिट मोनो आङो बिदि ना फिसाफोरखौ ओरैबायदि माने गोथाव मोनो आरोना जिखुनु ना गिदिरनिख्रुइ आं ना फिसाखौ जानो माने हिट मोनो जिखुनु गाव मोनसे चइस थायो नङा होमबा आं जिखुनु ना फिसा जानानै मोजां मोनो आरोना दंग' दंलानि थ' आंबो दसे उनाव हगोन लोगोफोर ओमफ्राय बाट भिडिअखौ आं बेबायदि लाजोबाखिसै माने लानो बानानै लायाखै आरोना माने जास्ट आं जिखिनि हादों बेखिनिखौल' लादों आङो दा नै नाया माने हमगासिनो आरोना बिदि फिसा फिसाखौ हमाबा आरो ना फिसाखौनो लांनो फैखानाय नङा होमबा थ' नोंथांमोना नायलांदो दसेबाव आरोबाव Dikus bengkoknya.
नोंथांमोना आंनि जाय भिडिअखौ नायो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहर जा सोर माखौ मोजां मोनो ना गिदिरखौ ना फिसाखौ नाया एसे मोनबायानो माने हबाय थाबा मोनगोन आं बेखौ माने माबादों आरोना फोथायदों मोनगोन माने नाया बिराद दं माने बिराद आथिङाव सौदावो बाट गाखोस्लाबा आरोना जेयाव जिखुनु आं दा ओमफ्राय न'आव थांसै मानो होननानै बुङोब्ला माने मुनु जि बिउटि ना बेना स्कुलाव गनायनि टाइम जाबाय दिनैथ' सेटारडे नङा होमबा 11:20 गयो थ' आं होलांसै खारलांनाया लोगोफोर दा अरनांगौसो ब्रा अरलाय खनसे दे अरलाय थ' लोगोफोर आं डाइरेक्ट खारबोनानै दुगैनानै आरामसे थाव साव फोननानै माने आं मुनुखौ लांनो फैबाय मुनुखौ लाबोबायबो स्कुलनिफ्राय लानानै दा दखानाव बियो आइसक्रिम जाबाय ओमफ्राय आङो पान्टास लोंबाय आरोना 20 थाखानि स' दिनैनि भिडिअ बेखिनियानो स' बाय बाय